साबायखर सासे बर' जोहोलावा गुबुन जोहोलावनि मोन्दांथिखौ बुजि मोननायनि थाखाय। नोंबो सासे बर'नि दैमालु सिखोना जोहोलाव जाय गावनि इयुनखौ जेबो सानालासे आंखौ सुथुरनिफ्राय रैखा खालामो। बिदि दामोन आदा फौजियाव थानाय समाव आं भारत हादरखौ सिबिनानै जेसेखिनि गोजोननाय मोन्दोंमोन दिनै बर' हारिखौ सिबिनो खाबु मोननानै आं हाजार गुन गोजोननाय मोन्दों। आं बुजिदों आदा नोंसोरदि बर' हारिनि थाखाय माबायदि थैथां जुजिनानै दं। आं खुलुमो आदा। बिदि नङा फंबाय, जों गुबुन गुबुन बर' बिमानि गोरबोआव जोनोम मोनदोंब्लाबो जों बयबो असे बिदा फंबायसो। नोंनि गोजोनानो आंनि गोजोन आरो नोंनि दुखुआनो आंनि दुखु। आदा नोंसिनि साननायफ्रा मानो एसेबां गोथौ?